न' गंसेखौ सामलायनांगौबा मरेलिटि नि बिथिङाव जायखौ नैतिकता होनना बुङो दा बे बिथिङाव थारमाने गोख्रों जानांगोन कारन मोनसे न'खराव जुदि मानसिफोरनि मरेलिटि माने मा आखल आखुफोरा बिसोरनि सभाब चरित्रफ्रा बे न'खरनि मानसिफोरनि जुदि आखल आखुआ मोजां जायाबा मावनाय दांनाया मोजां नङाबा गित जाबा अट'मेटिक माने गथ'फोरा फल' खालामनो नागिरो माने न'खरानो माने सोलोंथाइनि मोनसे मैखोम जायगा नालाय खुलि नालाय बेखायनो न'खरनि मानसिफोरनि आखल आखुफोरा माने मोजां जाथारनांगोन आरो नङाबा गाज्रि मरेलिटि थानाय बा गाज्रि आखल आखुनि मोनसे न'खरनिफ्राय मोजां गथ' सोरजिनानै बिराद गोब्राब आरो बेखायनो गथ'फोर मोजां जानो नांगौब्ला बिमा माहारियानो मोजां जानो नांगौ बेनि बेलायाव मा फोरमायगोन थारमाने सासे बिमाखौ जौसे फोरोंगिरिनि समान गोहो बोलो दङ होनना बुंदों आरो दुलाराय मुलुगनि सोरजिफोरखौबो जों बांसिन नुदों जेबायदि जुनारफोरखौ बिमाफोरानो न'खरफोरखौ सामलायो थिग बेबादिनो जे जेबायदि थिरगिरि होनना बुंदों हारसाफोराबो न'खरनि बिमायानो बांसिन सम न'आव थायो आरो हौवाफोरा बांसिन बायजोआव थायो आरो गथ' गथायफोराबो बांसिन बिमाजोंनो नांथाबो आरो जिखुनु प्रब्लेमखौ बिमाजोंनो बांसिन रायज्लायनो नागिरो आरो बेखायनो बिमाया गथ' गथायखौ फोरोंनायाव गोरों गोरा खालामनायाव फेदेरनायाव मैखोम फाव लानो गोनां जायो ओंखायनो बिमाया मोजां जानायानो माने मोजांसिन गाहामसिन आरो बिमानि सायावनो बांसिन सोनारगोन आरो बेनि गेजेरजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा खावलायो बिनि गेजेरजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायो जाहाथे अनजालु अनजालि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिमा बिफाफोरनि खोथाखौ मानि फोरोंगुरुनि खोथाखौ मानि आरो जेब्लासिम जोङो बिमा बिफानि बुंनायफोरखौ गियानफोरखौ मानिनानै खामानियाव बाहायनो हाया अब्लासिम जों माब्लाबाबो जौगानो हाया आरो जोङो गोबां लाइमोनफोरखौ नुदों आरो थाखोसे लाइमोनफोरखौ नुदों जे बिसोर बिमा बिफानि खोथाफोरखौ मानिया आइ आफाखौ मानिया आरो मानियैनि जाहोनाव आरो मानिया मानसिनो गावखौनो गोरों साननानै खामानि मावनायनि जाहोनाव गोबाङा धंसनि लामाजों आगान सुरदों आरो मोनसे न'खरखौ मोजां दानो थाखाय सासे बिमा माहारिनि गोनांथि आरो ना बिफायाबो बेवहाय मोजां जानांगोन बिफायाबो बेयाव फाव दोङो तथापि आरो बांसिन बिमाखौनो जों सानो आरो जिहेतु मा होनदों पुरुष प्रधान मा होनदों हौवा गाहाय जोंनि समाज नालाय बे समाजाव हौवाफोरा बांसिन बायजो थानो गोनां जायो खामानि दामानिनि थाखाय बे बेलायाव थारमाने बिबो नंगौ हौवानिबो रल दोङो हौवानिबो फाव दोङो बिमानिबो फाव दोङो किन्तु बांसिन बागै बिमाया लानांगोन आरो बे फाव आथिखालाव माखासे आइजोफोरनि समाजारि थासारिया जोबोद गाज्रि जाबोदों बे बिथिङाव आथिखालनि थासारिखौ लानानै मा बुंगोन सार दा आथिखालाव बिमा माहारिनि आखल आखु बा थासारिया गाज्रि जानायनि मैखोम जाहोनखौ आं सानदों जे बिथांमोना धोरोमनि फारसे लेमलायनाय गैया धोरोमनि आसार खान्थि नियमफोरखौ बिसोर मानियाखै मानिना सोलियाखै आरो मानिनो हायाखै आरो फालिनो हायाखै आरो बेनि थाखायनो बिसोर गाज्रि लामाथिं आवगायलांदों आरो मोजांथि फैनांगौबा बिसोरो माने धोरोमनि हेफाजाब लाखानांगोन आरो धोरोम गुरुफोरजों सावरायनांगोन थानसालियाव थांनांगोन आरो आइजो माहारिया आफाद हिसाबै मा मावनांगौ दं बे बिथिङाव आइजो आफादा माने आफाद हिसाबै आइजो माहारिया गोबां खामानि मावनो हायो जिहेतु मोनसे आफाद जानांगौबा बेहा संबिजि थायो थांखि थायो आरो आइजो आफादनि बायदि माइनाव आफादनि बाथौनि बे माइनाव आफादनि थांखियानो जिहेतु धोरोम आसार खान्थि बा आइजोफोरखौ फोसाबनाय गतिके बेबायदि बिथिङाव बिथांमोना बायदिसिना बेबायदि सेमिनार लानानै बायदिसिना गामि गामि सांग्रांथि मेलफोर लानानै आरो बेबायदिनो सावरायनाय मेल लानानै जोङो खामानि मावनांगोन